जों दिनै फाइजाक यांगो आम्बासा साइड दिगि मुंगिया गामियाव थांनाय आम्बासन जों दा फिरावै दङ ब्लेंकेट अफ पायो बनो दिनै दाराबाय बनो फाइमानि जे दिनैनि मोटिभ तो जे जों चुगियारावनो किसा मिसा जों ब्लेंकेट रक बांना हानाय इंगा बनो दिनै दाराबाय थानसाके जों बनो थम साजिराय नों साजिरदारके हामबाय बेलायखाय कोयाना जों दिनै थानसाके बोबाय मिलेवै हायका जों र 47 माइल्स नरगानि थांनाय भिडिअ नखना नखौ किसिक मिसिक जों बरकनो किसा सोबाना हानाय ब्लेंकेट अफ पाइतो बोलायखाय आम्बासा बाजाराव ता फिरावै दङ ता इंगे कोयाना लगी मानै बेलायखाय हामबाया फोरबनो जों आबाहायका थानसाके लगेरि माने बागैता इंगे बोरै बरक ngैबो बसला हायकेना फाइका लगेरि फाइका आबनि बागै बनो कुलपाया हामबाय दाराना बो हामबाय अनेक न गाबनो सानामु सुमके थानसा के जों तिप्रासा थानसा तो हागे तामगिया तो बनो हेदे बर जों दिनै दाराबाय थानसा नि बागै न तिप्रासा थिकायसा बा थानसा मा बागै जों दिनै अकामनो जों क्लाइमा नंका बनो थानसा ना तिप्रासा बेते तिप्रासा नासिलाया कारै माने जाति खागलाया कारै धर्म खागलाया कारै जों तिप्रासा बा अपनो बुसकांगो आगुगै सिनि चुकिया बरंनो बा सिन तिप्रासा रंनि बागै जों काम क्लाइना नाव गाबनो ता मेसेज राना मुसु पाब्लिक जों थानसा केबनो बासे दाइखेरै जों जतो तिप्रासा हाया दो आबनो जों सोबा लायनाय ते बाबा हायके जों बुसकांग आगुग लायनाय कोयानो लगी मानखा बेलाय टंथका तिनि आबा हायके न जों ते सोबा लाय थांनाय ता आबनो ते सपोर्ट खाजे जों जेते जों ते बो कुसु सारा काना ते बो जों बुसकांगो तिप्रासा रंनो चुक माना ते अपन हामबाय